हेलो एभ्रिवान आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो स' दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ मानि सायाव दिनै जागोन बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांबासो बुजि मोनगोन दि आं मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों भिडिअआ एसेबां मानि गोलाव नङा ससेल' आरो ओमफ्राय आङो दिनै नैबे वारेस पाकेटनि सायाव आं नोंथांमोननि सेरावहाय जाखिनि एसे मिन्थि मोन्दों बा बुजि मोन्दों बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों आंहा जुदि बेयाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों कारेक्सन खालामनो हागोन दि नोंहा बेबायदि मिस्टेक जादों बेबायदि नङा होननानै नोंथांमोना शेयार खालामनो हागोन बा बुंहरनो हागोन आरो दायो लेट्स गो स्टार्ट भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा होनो लोगोफोर अरेल हाइड्रजेन सेल्स माने फुल मिनिङा आरो हागोन आरो आं मोनानि समावसो भिडिअ बानायदों ओंखायनो गारि फैगासिनो आरो ना गारिनि आवाजजों बारा मोजां खोनायाखैबो जानो हागौ आरो थेवबो माने आं भिडिअखौ बानायबाय आरो ना ओमफ्राय जों ओआरएस लोङोब्ला जोंनि देहानि थाखाय मा प्रफिट मोनो आरो जों बेखौ लोङोब्ला जोंनि देहानि थाखाय मा खहा जानो हागौ ओमफ्राय बेखौ जों लोङोब्ला मा समाव लोंनांगौ आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनोसै दिनै बुंनोसै आरोना आरो जों बेखौ माबायदि लोंनांगौ जों बेखौहाय माबायदि लोंनांगौआनो जाहैबाय जोङो फार्स्ट टाइमावनो दैखौ पुरा 99 डिग्री सेल्सियास माने गुदुं खालामदो खालामखांनायनि उनाव पुरा नर्मेल जिर'सिम गुसु खालामदो जेरै जोङो नर्मेल दैया जेरैबायदि गुसु बेबायदि पुरा गुसु खालामदो आरो ओमफ्राय खालामखांनायनि उनावहाय नोङो 1 लिटार बथल लादो ओमफ्राय बे बथलावहाय 1 लिटार दैखौ सोदो ओमफ्राय सोनानै मिक्स खालामदो मिक्स खालामनानै लोंदो आरो जों बेखौ माबायदि लोंनांगौ सोरबायदिया लोंनांगौ बेबायदि नङा गासैबो नर्मेल मानसियाबो बेखौ लोंजायो लोंनो हायो आरोना माने जोंनि देहायावहाय जायफोर माने डिसेन्ट्रि गोनांफ्रा बे बुस्थुखौ बाहायजायो बेखौ लोंजायो डिसेन्ट्रि जुदि जायोब्ला मिन्थिखायो खनसे बा खननै खनथामनि अभार थांब्लानो टयलेटाव थांबानो मानसिया ओरैबायदि दुरबल जायो दुरबल जानाय लोगो लोगोनो सिंनि देहानि दै जेसांखिनि दै दङ बेयो पुरा बाहेर जाखायो बाहेर जानाय लोगो लोगो मा जागोन माने मानसिया पुरा दुरबल जागोन बे दुरबल जानाय समाव जोङो जानो लोंनो माने एख' माने जों माने जेबो खहाबा जानो लोंनो गोसो जाया आरो अब्ला जों मा खालामनांगोन जोंथ' जानो सानब्लाबो जानो हाखाला बेनिखायनो मा खालामनांगोन जोङो बे ओआरएसखौहाय 1 लिटार दैयावहाय माने सोनानै नोङो बेखौ कन्टिनिउ लोंनो हागोन नोङो दिनाव खननै खनथाम खनब्रै बथलनै बथलथाम बथलब्रैबाबो माने नोङो बे बुस्थुखौ लोंनो हागोन आरो लोगोसेबाबो गावनो आन्दाज मोनखागोन लोंनाय लोगो लोगो देहाया माने हेल्प मोनगोन आरो हेल्प माने बडिखौ स्ट्रं मोनगोन नोङो थागोद मोनगोन आरो देहाखौ बोलो गोरा मोनगोन ओमफ्राय आरो सेकेन्डआव जाहैबाय माने लोमजायैनि अनगायैबो जायफोर माने सोरबाफोर माने अभार माने खामानि मावबाय थायोब्ला दुब्लियाव माने अभार माने सान्दुं गोसायाव जुदि खामानि मावो जोङो अब्ला माने गोलोमदै गगारनानै मानसिया माने दुरबल जायो अभार जुदि खामानि मावोब्लाबो माने देहाया माने खामानि मावनाय समावथ' रावबो फात्ता लायाना जिखुनु खामानिखौ नोङो गोसो होनानै मावब्ला देहायाथ' एसेबाबो माने प्रेसार गोग्लैखागोन बेनिखायनो बे समावहाय जुदि माने खामानि मावनानै जुदि दुरबल मोनोब्ला बे बुस्थुखौ लोंजागोन बियो माने जेबो साइड इफेक्ट माने जाया आरो ओमफ्राय माजे माजे नर्मेल मानसियाबो लोंजायो देहानि थाखाय जों जेरैबायदि दै लोंनांगौ बा जोङो जेरैबायदि दै लोंनांगौ समाव जों जुदि दै लोङाब्ला देहाया एसेबाबो सोरोदो माने दुरबल मोनो देहाखौहाय माने बोलो गैयि मोनो बेखौ बाहायनांगौ गोनां जायो बेमारिफोरा जुदि गोबाबाय थादों अब्ला गोबाबाय थानाय समावथ' मानसिया एसेबाबो दुरबल जाखायो बिथांमोनाबो बे बुस्थुखौ लोंनो हागोन आरो ओआरएसखौ आरो बेखौ जुदि लोंनानै गोबायो अब्ला नोङो माने एसे सामुसजों एसे लोंनानै नोङो लोंनो हागोन आरो ओमफ्राय बेखौ जुदि एसे जुदि लोंनानै जुदि गोबाबाय थायो अब्ला नोङो माने डक्टरनो देखाय डक्टरनावहाय ट्रिटमेन्ट खालाम मा जादों अब्लासो बुजि मोनगोन उइदाउट माने मा होनो
ट्रिटमेन्ट खालामालासिनो नोङो लोंबाबोथ' जाया नोंनि देहानि थाखाय खहाबो जानो हागौ बिनिखायनो नोङो माखासे जुदि नर्मेल जादों होननानै उनावहाय नों नर्मेलखौ जुदि देखायालासिनो थायोब्ला नोङो बाराबो जानो हागौ बिनिखायनो बि केयारफुल गावनि देहाखौबो माने जोथोन लानाया मस्ट इम्परटेन्ट मानसिनि थाखाय ओमफ्राय मा नोंथांमोना बेबायदि साननाङा दि वारेसआ माने जोंनि देहानि थाखाय जेबो माने मा होनो इम्परटेन्ट नङा होननानै मोजांबाबो लोंजागोन बेमारिबाबो लोंजागोन ओमफ्राय जुदि नोंहा बेखौ लोंनानै जुदि माबा मोनसे नोंनि देहायाव जुदि सुट जायाखैब्ला अब्ला नों बे बुस्थुखौ माने लानाङा लोंनाङा एक्चुलि बे बुस्थुआ माने देहानि थाखाय आंनि मथेब्ला आरो माने जेबो साइड इफेक्ट खालामा आरो देहानि थाखाय ट्राइ खालामनाय नोंथांमोना जुदि ओंखाम सोखाम जानो हायाखैब्ला जानो लोंनो जुदि हायाखैब्ला आरो देहाखौ जुदि बोलो गैया मोनो बा देहाखौ माने लोरबां मोनो अब्ला नोङो बेखौहाय लोंबाय था कन्टिनिउ साननै सानथाम सानब्रैसो बेफोरबायदि लोंबाय था अब्लानो नोंनि देहाया माने बोलो फैगोन स्ट्रं जागोन आरो ना मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसांखिनियावनो दोनथ'नोसै आसा खालामो ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय सापर्ट खालामलांबाय थागोन बा आंखौ हेफाजाब होगोन नोंथांमोननि अननायजों जाहाथे आंबो एसे माने आवगायलांनो हागोन आं बेखौ आसा खालामो ओमफ्राय आं नोंथांमोननि सेराव बेबायदिनो भिडिअ माने लाबोबाय थानो हाथों बेखौ आं सानो आरो स' ना मा होनो लोगोफोर नोंथांमोननि अननाय मोनाब्लाथ' आं हारसिं बोरैहाय माने गोजौआव थांनो आं बेखौ मालाबाबो साना आरो बेनिखायनो नोंथांमोननि अननायबो नांगौ आंनो नोंथांमोननि सापर्टबो नांगौ ओमफ्राय आरो आं बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ लाबोनो आं सानबावदों आरो ओमफ्राय मा होनो बेबायदिनो नोंथांमोननि सेराव आरो गोदान भिडिअ आं आपडेट होनो हागोन बा होलांबाय थागोन नोंथांमोननि अननाय मोनोब्ला स' दिनैनि भिडिअखौ एसांखिनियावनो फोजोबनोसै लाभ इउ अल बाय बाय